बहुत दिननिफ्रायनो जुजियै जुजियै दिनै जोङो हानि फोरमान बिलाइखौ जों मोननो हाबाय। माने गोग्गो एकदम गोसोजों गोथार गोसो एकदम माने गोग्गानानै बुंनाय बायदि जायो। बहुत गोजोननाय मोनदों। माबे जायगा बे सानथाइबारि दलाभारा। माबे जिल्लायाव? बियो बाक्सा जिल्लायावनो दङ। बाक्सा जिल्ला ओरै हाखुवा दैमा बारनाय लोगो लोगो बे माने बुंनो थाङोबा चिरां बाक्सा बर्डार रखम जाहैबाय। बियो सानथाइबारि दलाभारा। जोङो बहुत दिननिफ्रायनो जुजियै जुजियै दिनै जोङो हानि फोरमान बिलाइखौ जों मोननो हाबाय। जोंखौ माने गोग्गो एकदम गोसोजों गोथार गोसो एकदम माने गोग्गानानै बुंनाय बायदि जायो। आरो बेजों लोगोसे हानि फोरमानखौ जों मोनबाय। मोननायनि गेजेरावबो जोंहा दिनै आरो मोननांगौ आरो जोंनि गोसोआव लुबैनाय दंबावो। आरो फारसे जोंहा मेसेङावथ' जों औवानि दालां होनानै सालायो। जोंहा दैज्लाङाव जोबोद माने दलंनि गोनांथि। दैया देरोब्ला जोंहा थांलाय फैलाय गथ' गथाय लानानै माने जोंनियाव बारलाय फैलाय माने बारलाय फैलाया थारमाने जोंहा टाउन सहराव खरस बायदिसिना लायनांगौनि बिराद खस्थ' जानो गोनांथि दं नालाय माने जों दलंखौ नांथारगौ। दा बेयावनो जों खावलायनो सानो फेरेंगा सार आरो प्रमद सारखौ जोंनि जायगायाव फैनानै जे जोंनो दलंखौ बा जोंनि उसिनाय दैमानि थाखाय जोंनो प्रटेकसन बा बान्दो जोंनो होफैयो बा नायनानै बेखौ जों माने खावलायो आरो बिटिआर सरकारनिसिम। बियो जोंनिफ्राय भुटाननिफ्राय फैनाय जोंनि हाखुवा दैमा मानास हाखुवा दैमा होनना बुङो। जों गोदो उन्दैनिफ्राय मिथिगौ हाखुवा दैमा होनना बुङो। हाखुवा दैमा होननायबासो मिथियो। बोरसि दैमा होनबा खिन्थु बोरसि दैमा बारनाय बावनांगोन जोंखौ आरोबाव। बोरसि दैमा बारनाय बावनांगोन जोंखौ। फैसाखौथ' हाखौथ' जोंनो खारदों गेजेर गेजेर खारनायावथ' जोंथ' बेबायदि अफिसावथ' जों फैसा होफेरनो मोनाखै आरो बिफेराखैबो। जों माने जोंनि थांलाय फैलायथ' थाइसे थाइनैखौ जों नांखागोन नालाय बेनो आरो अफिसाव माने जों फैसा बिजाफेराखै आरो होफेराखै बेखिनियानो। बेसेबां गोब्राब जानाय खामानि मावनायावथ' मोननो लुबैयोबाथ' खस्थ'आ एसे जाखागोनानो। अब्लाबो माने जों मोनबाय बिराद गोजोननाय थाबाय आरो। साबेसे न'खराव मोनदों? दा मोननो हाबाय 28 जोना जों मोननो हाबाय। आरो लोगोसे जोङो प्रमद सारनि अननायावनो बा फेरेंगा सारनि अननायावनो जों आरो मन्दिर बाथौ मन्दिरनि नामाव मोनसे आरोबाव गणेश मन्दिरनि आरो मोनसे जों माने बे दलाभारा रायजोआव जों माने मन्दिरनि नामाव जों आरो गांनै प्रमान जों मोननो हाबाय। राजुआ भाबै मोननो हादों। राजुआ भाबै मोननो हादों। आरो बेनि अनगायै प्रमद बर' दैदेननाय सोरखारा नोंथांमोननि जायगायाव मा मा मावनो हादों? मावनायाथ' गुबुन गुबुन जायगायाव बिदिनो मावबोगासिनो दं आरो बिदिनो मावलांबाय थागोन जों आसा खालामदों। आरो जोंखौबो अनसायफैबावगोन जों बेखौ आसा खालामदों आरो। दे नोंथां अरुनदयफोर मोनगोन ना मोनाखै? अरुनदयखौ मोननाया मोनदों। जों मोननो हायाखैब्लाबो जोंहा जेबो बुंनांगौ गैया। मोनोबा उनफ्राव मोनलांगोन जों बेखौ आसा दं आरो। रेसन कार्डआ जों दंखायो। न' मोनगोन ना मोनाखै? न'आथ' दा जोंनियाव मोनाखै मोननायालाय।